ओमफ्राय म्यानमार बर्डाराबो 9 किल'मिटारल' खासै बिनिफ्राय ओमफ्राय बैसोर नांगोल लाग्राफ्राथ' बिराद दङ मैयासो बै मोनसे जायगायावहाय नामखौ बुंथ'ला आङो 9 जन ना 8 जन थिखोदों आरोना मालिकफ्रा फैसा हराखै आरो Hello guys, खुलुमबाय and welcome to my YouTube channel. दिनै ओरैबायदि डेन्जार जायगायाव फैदों आङो माने हाजोआव इसेबां खामानि मावदोंबाबो नैबेबायदि लामायाव फैफेराखैमोन ओरैबायदि लामा बियो गोजौसिम थाङाखै आं गेजेरनिफ्राय गिदिंना फैफिनबाय रायजोफोर नायलायनै माबा नाला दंग' गेजेर थांनाय बायदिसो लामायानो ओमफ्राय दै बोहैस्रोलायबावो नै ओमफ्राय अन्थाइ दङ बिराद गिदिर गोजौआवथ' आरो मा दंबाव माबायदि माने आप जालांगासिनो दं आरो गोजौआवहाय थाङाखिसै आङो गिदिंना फैफिनबाय अखा हानाय नालाय माने हाजोआ लिमिननो हागौमोन खोमा होननानै फैदोंमोन आरो गिदिंना फैफिनबाय मोनसे आपनिफ्राय थांजानाय नङा दायो थांफिनगासिनो दङ लामाया नायनाय लामाया एकदमबारे दंग'सो खालामोब्रा बे दंग' दैसो बोहैखायो बेजोंनो गारि बानायबाय आरोना वाव बे जायगाया अरुणाचलावहाय जयरामपुर होननाय जायगायाव आरो जायगाजों नायदो दंफां आरो गोजौआव थांब्लाबा माबायदिबावमोन मिथिया जोंना ड्राइभारा आदै बिथाङानो दतमानि नङा होमबा आदै नामा मामोन दा आदै बिलिफां बसुमतारी खै बोसोर जाखो गारि सालायनाया 26 years जाबाय 26 years वाव माहाय सालायबोखो खोन्थादो एसे गोदोहाय सिगाङावहाय सिलिगुरियाव सालायोमोन मा गारि सालायोमोन एस गारि औ बिनिफ्राय गसाइगावआव मा गारि सालाया गसाइगावआव बे एम्बासादर सालायफैदोंमोन एम्बासादर सोरनिमोन बिलाय आच्छा बिनि उनाव आं फैनानै गामियाव बास सालायफैदों बास मा बास स्टार बास आच्छा स्टार बास पेसेन्जार बास क'क्राझार टु सेरफांगुरि आच्छा बिनि उनावहाय ओरै सालायलाबाय आरो नै दा अरुणाचलाव दंफैयो फाख्राफोरनिबो सालायदों नो फाख्राफोरनिबो सालायदों मानसि माखो नोङो मा खोन्थायाखै फाख्राफोरनि सालायदों फाख्राफोरनि 2002 आव फाख्राफोरनि मा गारि सलाया आङो बेदिनो गावसिनिखौबो सालायदों औ ट्राकबो सालायदं औ ओमफ्राय बेदिनो फिसा गारि माथो बावलाय माबाबो दंलायो नै गेट बायदिबो दै लामा ना फिसा सालायबोदों ओमफ्राय सिआरपिनिबो सालायदोंनो सालायदों बे मुस्लिम गन्दगलाव औ मुस्लिम गन्दगलाव थांनाय 2012 आव बे दै लांग्रासो नैबे ने पाइप दं ना दामफारजों अफ रडिं खालामदों रायजोफोर दै लांग्रा माथलायनो पाइपआ ने पाइपजों फैजोबदों नै बिराद गोथौ थांनानै फैफिननानै नै गेजेराव मोनसे दै दङ हेंगिं ब्रिज दं गोजौआव हेंगिं ब्रिज दंलायबावो आं दहाय फैला नुबोबावाखै नै बिराद ना थागोनलै बेयाव बिराद ना थागोन गोगो ओरैसो उल्थासो बोहैलाङो नै हाजोआवहाय उल्थासो बोहैलाङो एम थाग्राल' नुखायो दंखायोबो ओमफ्राय होखो खय नाम्बाराव होखो आदै एगाव आयौ थाबथाबाय माथो सिगियाराव लागाय बेग हो दंग' बादि बोहैखायो नै बेवलाय आरो जालै लामाया बिराद दंफां खावोलै ओरै नै गथा बरियाल' हानानै दोनखायो बुद टिसि गारिसो फैयो एसियाव होला सिलफि जागोन दैयाव होबाय नों होना हो बोखोना हो बोखो लागाव ए
जायालै Kali dari na. खालि गारि ना उननि टायरा माबा जायो सिप जाजोब्बाय हनै लागाय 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 हाथारनोसै आदै हाला clay clay गैलालै लामा नङालै बियो आरो जिन्दागि फैलालै बाव गोलोमस्रावलायबाय नामा नोंलाय Gelombay tu ada. गोलोमबाय जागोन दे हागोन दाला एसे थिखोदो दे औ दालाखौ एसे थिखोदो लागाय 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 हाबायलै थांबाय आरो हाबाय इसोर हाबायलै बिराद खस्थ' मस्थ'जों हाबाय गारि गंसे फैबाय दे जेबो साइडलायनो जायगाया गैखाया आरो बहाय दैयाखौ लांमारोलै दैयाखौ बे पाइपजों लांमारो नंमारगौ नै बाव जिनानै दङ नै साखाखौ सुना हरदों आदै साखाखौ बिराद स्पिड फैनानै एथ' खस्थ' फैबाय आदै मा जाथेखौ नै Thapthibay bu ni. थाबथेबाय ड्राइवर भाई ऊपर कितने का रास्ता टू बहुत बिया आप टू कितने का से डेंजार आप आसे ठीक है बारु गौफुरनि बिदाफोरखौ आरो बोरैबा लोगो मोनफैबावलायबाय मा डायलग होबाय थादों नोङो Angga. औ Nungni bayi gari posa dunia menakrang. आंनि गारि फसा अबेया आंनि गारिया फसा Nung mantik aku nanti ingkar buka. Mantik giding bu pinggir. नै बियो Iya nunga, nungna. उननिया Unna. उननिया Oh. आंनि गारिया फसा नङालै Nunga. नङा आं बादों दिनै लांखाया गोजौआव Mana? लाङा आं दिनैनि गुन्दैखौ आङो जाया Saya. ओहो Tuh, जोंनि खिबो आं बोलांगोन ना टेनसन लाना नों बिराद नोङो इउटिउबाव नुजानो लुबैदोंमोन दा हो बोरैसो जानाय नङा जानाय नङा रबेन सिं चिराङाव बिराद गोबाव गारि सालायहैदोंमोन रायजोफोर बिथाङाबो आरो आपनार गारि टु अ नोंनि ड्राइभार आच्छा लोंनाय जानायाव हा बर'नि मेजिकआव लोंनाय जानायाव नै बेबायदिखा फैसा गैयाना न'आव लाबोखासिगोन फैसा गैया मालिक फैसा दोनखानांगौ रा कार्टुनसे गारियावनो मानो दोननांगौसि बिदिबालाय बोरै जानांगौ एक बार ट्राई कर आहक বল দে না হব দাদা না হব জবরদস্তি করে লাভ নাই না হব जाया ओरैबायदि सेरसे गाहाम सिथाबखायो रानि आथिङाव लामा गाज्रिनिफ्राय बोखारनानै दाबसे जायगायाव फैबावबायलै आङो लाना फैबाय ओमफ्राय ओरै दं हनै सानै सानस्रां एकदम गफुरनि बिराद खौथि मानसिलै ओरै दंबावो नै बेबो खौथि बानजुनावनो 24 लाख गाहाम बोखांखायो होनना खोनादोंलाय आंखौ फानलुआवनो नंगौना बा नंगौ नंमारगौ दाबा नंगौ नैलाय नै खय बिगा गाहाम गायोबा 60 बिगा 60 बिगा बानलु ओमफ्राय 60 बिगायाव बेसेबां फैगोन बिगुरस फैगोन ना खरसा बेसेबां थाङोबा 18 लाख थांदों जोंलाय मा जाबावनांगौ जाखो मावनानै जानो रोंला आंलाय नायदो हनै मानसिखौ गायथियासो 70 बिगा बानलु गायना फाननांगौब्ला दै खौथि फैखायोनो बौ फैबाय दे रायजोफोर बौ फैबाय दस्रा साइडआव फैबाय एकदम नमपां ना मा नमपां रिमा बौ फैनाय जाबाय मैयासो आङो नैबे जायगानिफ्राय आङो भिडिअ बानायदोंमोन ओमफ्राय दाबो बे सेम प्लेसावनो आं भिडिअ बानायगोन खारन अयथासार ना दं नैबेयाव अयथासार ना दं नै गोरोंखा दा सानो लंपेन्टआ खुदोब्रा इजार दं दा सिङाव औ खुदो साले दैयाव हाबनांगोन है गोथौ नङा गियो थैयालै बैयावसो एसे गोथौ जागोन बोरैथो हाबगोन गोथौआव सानांगोन ना मागोन बेयाव सारा नै बेयाव सायो बेयावहाय नों हाबफिन गान नोंद्रा नों ओरै बारस'दोरा
पार्स'नासो देरद्रायलै जियानो हनाङा इङा बिराद मेंबाय बिराद मेंनाय मोनबाय ओरैबायदि साइलेन्ट जायगाखा ओमफ्रायो म्यानमार बर्डाराबो 9 किल'मिटारल'खासै बिनिफ्राय ओमफ्राय बैसोर नांगोल लाग्राफ्राथ' बिराद दङ दहाय आंनि लोगोआ नुदोंनो नांगोल लाना फैनो सानै आंथ' कुवारियावसो दंमोन आरोना जेराव गारिया आनलड खालामफैयो बे जायगायावहाय ओमफ्राय फाग्राफोराथ' बिराद चेकिं खालामथारो जिबायदि बासायावसो दंफैनाय बायदि मोनबाय आङो मिथिबायना मैयासो बै मोनसे जायगायावहाय नामखौ बुंथ'ला आङो 9 जन ना 8 जन थिखोदों आरोना मालिकफ्रा फैसा हराखै आरो फैसा हरैनि लिभारफोरखौनो बा मेनेजारफोरखौनो लानानै थांबाय आरो बिराद रिस्कि बे जायगायाव 9 किल'मिटारल'खासै म्यानमाराबो दा हरनि 9ता जाबाय नै आं हारसिं थांगासिनो दङ बिराद साइलेन्ट नायलाय नै लामाया जेबो नुनाय नङा गारि गंसेबो फैखाया स' लोगोफोर थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ नायनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर ओमफ्रायो बिदिनो लोगो मोनज्लायबाय थागोन ना जेब्लानो भिडिअ होगोन गोदान भिडिअखौ आरो नोंथांमोनाबो नायनो दाबाव नेनानै था थेंक इउ